दिनै गगामुग हालामनि बर' फरायसाफोरनि थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव फ्रेशमेन ससियेल डे फालिदों आरो बेयाव बिथांमोना जोंखौ खावलायनानै लिंहरनायलाय जुलाइ बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। दिनै बेयाव जिहेतु गगामुग हालामा गोबां बेवहाय गुबुन गुबुन कलेजफोर दङ आरो बिनिनो गासै फरायसाया ज' जादों आरो बेयाव जोङो जुलाइ बर' फरायसा आफादनिफ्राय गोदान फरायसाफोरखौ बरायनो मोननानै मोजां मोन्दों आरो बिनिखायनो जे बे गगामुग हालामाव दिनै जि सोलोंथाइखौ लानानै दावगानांगौनि थाखाय बिथांमोना बेबायदि ज' जानानै थुबुर जानानै बायदि बादायलायनाय हाबाफारिजों लोगोसे बायदि बिथिङाव नोजोर बोनानै दिनैनि सायाव गोबां बिथांमोना जुजिलांनायनि जि थिरांथाजों बिथांमोना ज' जादों आरो बिनिखायनो जोङो बेवहाय जुलाइ बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि मावथांखि आरो जि गुन गोनां सोलोंथाइनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि बिथिं बेखौ नोजोर बोनानै जों बिथांमोनखौ बरायदों आरो खावलायदों जाहाथे इयुनाव बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय जों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोंनि सुबुं दोन फेहेरनायाव जों बयबो लोगो जानांगोन, खामानि मावनांगोन। फारसेथिंजाय गेरेमसा हारि दानायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसेयै जोङो बड'फानि गोजोरथियारि मोनसे सोलायनाय मावथांखिजों समाज बिथिं, रांखान्थि बिथिं, गासै हा हुनि बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे जोङो गावनि हारि महरै थांना थानायनि थाखाय जोङो मोनसे दिदोमथिखौ लांनायनि जि जुजिनाय बेवहाय बयबो फरायसाया बाहागो जायो, बिनि थाखाय जोङो गेवलाङै खावलायदों आरो बेखौ लानानै जोङो मिजिंथियो जे गगामुग ओनसोलनि बा नैबे धेमाजि हालाम बा लखिमपुर हालामनि बर' फरायसाफ्रा गासिबो बिथांमोना गोग्गो सोलोंथाइ लाना दावगालांगोन, आरोबाव बर' हारिखौ जौगाफारसे लांनो बिथांमोना मदद खालामगोन। जोंनि बर' हारिनि फरायसाफ्रा गावनि सोलोंथाइखौ खम बाहागो लानायखौ जों नुनो मोनो। दिनै जोंनि बर' फरायसाफोरनि गेजेराव जोङो नुनो मोन्दों जुलाइ बर' फरायसा आफादाबो जे गोबां समाव गोबां जायगायाव बायदि रोखोमनि थासारियाव सोरबा द्रप आउट जायो, सोरबा सोलोंथाइखौ गारो, सोरबाया माने बायदि न'खरनि थासारिखौ नायनानै सोरबाया सोलोंथाइखौ नागारनो नागिरो। दा बे गासै थासारिखौ जों खावलायगोन जे गासै थासारिनि समाधानखौ नागिरनानै जुजिनायाव सोलोंथाइखौ रावबो गारनो नाङा। मानो होनबा स्कलारशिपनि बेबस्थाबो थायो, फारसेथिंजाय गुबुन गुबुन रांखान्थि बेबस्थाखौ मदद खालामलायनो थाखाय गोबां सुबुंबो थायो। दा बिनि बेलायाव नोजोर बोनानै जाहाथे सासेबो फरायसाया गावनि सोलोंथाइखौ आद्रा खालामा आरो गोजौ फारसे बयबो सोलोंथाइखौ लांनांगौ आरो दावगासार जानो थाखाय जों नाजाबाय थानांगौ। गिबि गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनाय बावबाय। गुबैयै गगामुग बर' फरायसा थुनलाइयारि आफादखौ 2000 मायथाइयाव गगामुग हालामाव फरायनाय गासै कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै दानाय जादोंमोन। दा 2022 मायथाइयाव बेनि 22थि खुंगा बे सिनायथि फोरबोखौ सोमोनसिरि फरायसालिमायाव दिनै खुंनाय जादों। 24 आरो 25 बेखौ लोब्बा लानानै जोङो मैया गेलेनाय, खन्थाइ आवरायनाय बेबायदि हाबाफारिबो लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो जोङो गाहाय आलासि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' सारखौ लेंहरनाय जादोंमोन। दिनैहाय बिथाङा गाहाय आलासिमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय बिथाङा दिनै फैनो हादिया। बिनिखायनो मैया जोंनि फरायसुला फरायसुलिखौ लोगो हमनानै थांबाय, बिनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावदों। बेनि उनावहाय दिनैहाय जोङो दिनैनि बे सिनायथि फोरबोजों लोगोसे गेवलां मेलाव फरायसाफोरखौ माखासे थुलुंगाखांथाव बिबुंथि लाखिनो थाखाय, बोसोन होलांनो थाखाय जोङो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै लिंनानै लाबोदों मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि सार। बिथाङा क'क्राझार ल' कलेजनिबो सासे एसिस्टेन्ट प्रफेसार। दा बिथांमोनजों लोगोसेनो बेबायदि गोबां जोंनि हालामाव थानाय बा कलेजनि प्रिन्सिपाल, एसिस्टेन्ट प्रफेसार आरो माहारियारि आफादनि थुनलाइयारि आफाद आरो फरायसा आफाद आरो बेबायदिनो आबुफोरनिफ्राय जोङो माखासे जोंनि गोरों गोराफोरखौ लेंहरनानै बाहागो लाहोनो हादों आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोराबो बेहाय बाहागो लाफैदों। गुबैयै खोब मोजां सोंथि होननानै बुंगोन। नंगौ, आथिखालाव फरायनाय हुदाया खोब खम जादों, जोबलांदों। बेनि गुबै जाहोना जाहैबाय जोङो जेसेबांनो जौगानाय, जिखिनि बिगियानारि आदबजों जौगानायनि लामाखौ मोननो हादों, नाथाय बेखौ नोजोर बोआलासिनो जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा जर'खायै माने मबाइलफोर बाहायनायनि बेलायावनो जा, मटर साइकेल बाहायनाय बायदिसिना बेलायावनो जा, बैफोरनि इन्टारेस्टखौ लानानै बायदिसिना बिजों बायदिसिना बाहायलाबायबाय थानानै
सम गैयै बायदि खालामनानै लायो, फरायनायखौ सेकेन्डारि हिसाबै लायो। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन मा, दिनैनि जोंनि गासिबो नङा, जोंनि गोबां फरायसुलाफोरा गोबाङानो नङा बर'। दिनैनि हाबाफारिनि सायाव आं एसे बुंबावनो सानदों। बा देग्लाय 2022 मायथाइनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा, जोङो बेजों लोब्बा लानानै गुथि बिसान सनास्रि सोरां मुंनि मोनसे खुगा लाइसि बर' फरायसा थुनलाइयारि आफादा बेखौ सुजुनानै दिहुनदों। बेहाय गोबां बर' फरायसाफोरानो, कलेजाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरानो माखासे लिरबिदांफोर लिरनानै बिनि लिरनाय लिरबिदांफोरखौ हरनानै बिजाबखौ मोगथां महर होनो हादों। आरो जों बे बिजाबाव जाय फरायसुला फरायसुलिफोरा 2022 मायथाइयाव गगामुग हालामाव थानाय, गुबै गगामुग हालामनि फरायसुला फरायसुलि होननानै बुङोबा गगामुग कलेज, गगामुग हायार सेकेन्डारि स्कुल, सबलसिरि कलेज, बरदल'नि सेन्ट्रेल कलेज आरो मयद मिमां बेटबारि सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो मयद मिमां खोदोमगुरि सिनियर सेकेन्डारि स्कुल, बेखिनिनि फरायसुला फरायसुलिफोरा बोसोराव बेहाय खोब 500-600सो फरायसुला फरायसुलिफोरा लोब्बा जानानै दङ। बिथांमोनानो बेहाय गोबां बाहागो लानानै बेनि लिरनाय बायदिसिनाखौ जौगाखांहोनाय हाबाफारियाव बाहागो लादों। गुबै खोथाया बेनो, देग्लाय 2022 मायथाइयाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि सिङाव जाय कलेजफोरनि डिग्री लेभेल BA आनजादखौ बा BCom आनजाद बा BSc आनजादखौ जाय बर' फरायसाफोरा फरायनानै जोबथा आनजादखौ, BAनि जोबथा आनजादखौ A+ बा A ग्रेडआव पास जादों, बिथांमोनखौबो जोङो बेहाय बरायनाय, बिजाबाव थिसननाय बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोङो मैया फुं समनिफ्रायनो गेलेनाय आरो खन्थाइ आवरायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङै मोजां खुंफुंनो हादों होननानै आङो नोंथांमोननि गेजेराव बुंथिबाय। गोजोन्थों।